लकेल फुलकबि। लोगोफोर, हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोना बे इसोरनि अननायाव मोजाङै दङ। ओमफ्राय आंहाथ' मा बुंनो आरो ना, दासान्दि माने आंबो मोजांब्लाबो माने गथ'फ्रा मोजां नङा होनब्लाबो जायो आरोना लोगोफोर। माने आं हामखांनाय लोगो लोगोनो दायो बाबु गेदेरा जाखांबाय आरो बाबु गेदेरनि उनाव बाबु उन्दैया जालायबाय आरोना लोगोफोर। बिराद माने मोनसे उनाव मोनसे, मोनसेनि उनाव मोनसे प्रब्लेमानो माने जोबनो थाङा आरोना। ओमफ्राय मोनायाव ओरैबायसा माने लोमजानाय, आयै एकदम अरखि बिमा आरोना लोगोफोर। फिसाला उन्दैया हरसे लोमजादों, ओमफ्राय मुलिखौ दौदोंमोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय मुलिबाबो माने खाथियाखैहाय लोगोफोर, मा बुंनो आरोना, उपाय गैया। बिराद माने बिमाफोरा बिराद टेनसन जायो बेफोरबायसा गथ' गथाय लोमजाब्लाथाय। ओमफ्राय माने मा बुंनो आरोना, गथ'फोरनि माने देहाफोरा बिदिनो मब्लाबा मोजां, मब्लाबा गाज्रि, माब्लाबा बिदिनो गेलेनायनि, गावसोर गेलेनायनिफ्रायबो जायो, माब्लाबा बिदिनो गावसोरनि मा होनो थान्दा सान्दानिफ्रायबो जायो आरोना लोगोफोर। माथो बुंनो आरोना, उपाय गैया। ओमफ्राय दायो नायबावनोसै लोगोफोर, दायो मुलि दौनानै फिसालाया माबायदि जायो। फिसालाया बिराद माने लोमजागासिनो इ साननैसोआ, माने गोसोखौनो बिराद माने दुरबल दुरबल मोनबाय दं आरोना लोगोफोर। ओमफ्राय लोगोसे माने भिउआबो बुहुद खम जालांदों आरोना लोगोफोर। ओमफ्राय इन्टारेस्टआनो बिराद खमायलाङोहाय लोगोफोर। इदिबा इन्टारेस्टआनो माने डाउनथार जालाङो आरोना लोगोफोर। माने ब्लगबो लानो भिउफोराबो थाङा, इदिनो मोजां ब्लग लाबबाथाय माने भिउ ला माबाया भिउआनो खारो आरोना। बेनिफ्राय गाज्रि इदिनो माबा माबि भाइरेल साइरेल सोखाव सोखिव होलाबायबासो एसे थांसाबो माने लोगोफोर। मा होनबावनो आरोना, मालाय नायगिरि बिथांमोनानो बेफोरबायसा माने दावराव दावसिफोरखौल' मोजां मोनसै आरोना। मा बुंनो आरोना, मोजां ब्लग लाबबाथाय माने नायगिरि बिथांमोना माने मा होनो इन्टारेस्टिं मोना खोमा ना। थ' होनबा लोगोफोर, भिडिअखौ स्टार्ट खालामहोलांसै। बिराद रायलायहोलां बांहोलांदों आंना लोगोफोर, फिसालानि थाखायनो बिराद माने टेनसनबो जायो नालाय, स्राय बुंगारगारबाय आरो। लकेल फुलकबि लोगोफोर, नै लकेल फुलकबिखौ माने खाना लाबोलायबाय आरोना, फुनानै लाबोबाय। ओमफ्राय बेनिफ्राय माने देरनाय नङा खोमा ना लोगोफोर, नै ओंखायनो माने थाबनो गोरलैयावनो जानो होननानै बोराया फुना लाबोबाय आरोना। नै जि बरिया बरिया आरोना, बारथाम दङ आरो बेयाव लोगोफोर। नै नायल' जाल' माने बारथामल'मोन आरो लोगोफोर। ओमफ्राय माने दोनबाय थाबाथाय गाज्रि जागोन होननानै, देरनाय नंला खोमा आरो होननानै बोराया फुना लाबोबाय आरोना। ओमफ्राय बेखौनो संनोसै आरोना, लकेल लकेल। ओमफ्राय नैबो लकेल आरोना लोगोफोर, नै लकेल गरसि, बिराद मोजां मोजां गोसोम गोसोम लोगोफोर, बिराद गरसियाबो माने लकेलानो। फै बाबा, फै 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 आबा सना, फै फै। सानजौफुनि आदारा रेडि जालायबाय आरोना लोगोफोर। नै ओमफ्राय लकेल गरसिखौ फ्राय एवनोसै, ओमफ्राय बुटजों, ओमफ्राय फुलकबि आलु मटर संनि, माबा बुट संनोसै आरोना लोगोफोर। दिनैथ' आरो निरामिस नालाय जेबो जाखाया। गरसि फ्रायाबो मोनबाय आरोना लोगोफोर, जि बरिया मोनखादो। न'निनो लकेल गरसि नालाय लोगोफोर, जेबो डिस्टार्ब गैया आरोना मोननायाव, जि मोजां मोनखाबाय। आं बेखौ फ्राय खालामबाय। ओमफ्राय नैबे ओजाहाय आरो लकेल अलकबि आलु ओमफ्राय बुट जि बरिया संखाबायहाय लोगोफोर। आङो गथा गथा दोनदों आरोना फुलकबिखौ। फुलकबिसो होनखोना अलकबिसो होनखोसै आं। लकेल फुलकबि आलु बुट जि बरिया मोनखाबाय आरोना लोगोफोर। आङो माने फुलकबिखौ गारबाजों नादब नादबल' होबाय आरोना लोगोफोर, सागं सालायला। ओमफ्राय जि टेस्टि मोदोमफ्रु जाखाबाय आरोना, मोनबायबो लोगोफोर। बांद्राय संबाय थाया, लकेल मैगं मुलि होयिफोरखौलाय माथो बे बेसे गोबाव संबाय थानो, नङा होमबा? ओमफ्राय नै दे उन्दु दे बाबा, दे उन्दु। मैया आयंमोना गायना होलांबायनो एसे मोजां बिसना नोंनो, मानो उन्दुआ नोङो बाबा? दसे दसे उन्दुनांगौ, सानबा गोलाव जाबाय। रिन्दाव रिन्सि दाउ गाबबाय कौ होनलायनाय, ओइ कौ कौ दाउआ गाबबा मा एसे रिन्दाव रिन्सि मोनोना आब'? कौ कौ दे गाब दे, गाबनाय बाबा दिनै कौ दा गाबबाय। सिं सिं सां सां बोथोरा मोनफैलायबाय, गथ' गथायफोरखौ माबोरै फुथुनो हागोन, माबोरै गेलेहोनो हागोन? देहा सोलेरफोरानो मा जागोन मा मागोन, खाराव माराव आलाय सिलाय मोनलाबायनाय जानोसै आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै गथ'खौनो आङो फुथुनो हालाहाय फिसालाखौनो, ओमफ्राय दसे थेन्थाव गुलाय लांबाय आंहासो। Halo. बिमाफोरासो थेनथावनो ओंखारलाय लाङो दै लोगोफोर, इसोरखौ माने फुथुनो नाजानायावनो आरोना। ओमफ्राय जोंहानि फिसालाया उन्दैनिफ्रायनो दिन्दाङावसो उन्दुखायो नालाय, दिन्दाङावसो फुथुखायो आं लोगोफोर। ओमफ्राय न' सिङाव बिसनाफोराव माने उन्दुनोनो नागिरा आरोना, बुग्लिबाबो माने उन्दुनो नागिरा। ओमफ्राय दिन्दाङावबासो दफा उन्दुयो आरोना। ओंखायनो माने हाजिराफोरखौ मैयायो खालामब्रबनो होलायथारबाय आरोना, गन गंसे गायना होलांथारदो ओरै होनना। ओमफ्राय दा बिसना गोदानाव दसे उन्दुबाय आरो। अमा फिसाया बेरायनो फैलायदो आरोना लोगोफोर। नै न' खाथिनि अमा फिसा बियो। ओमफ्राय नै बालायाव जि मोजां मोजां बेरायनो फैलायदो आरो इसोरा स्र' स्र'नो। खैथा दंबाथाय? खैथा दंबा अमा फिसाया? माब्रै माब्रै, 8, 9, 10, 11था दंखायो। फुरा फुरि 11था दं आरोना लोगोफोर। नै जि बायसा मानसिखौनो गिलायथाराखै आरो। न' खाथिनि अमा फिसाया नै जोंहानाव बेरायनो फैदो, जि मोजांनो गेलेलाबायदो बालायाव। थु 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 थु, अ खारबाय खारबाय बाबा, खारबाय खारबाय खारबाय, अ खारलांबाय, होसोना हरबाय। नै बाबु फिसाया होसोना हरबाय बा, अमा फिसाया थांबाय बाबा। ए गैला, थांबाय, थांजोब्बाय। थांथो दे, थांथो, फै फै फै, थांनांला नोङो, फैना लेथ्रा। ओइ बाबा, थांनांला, फैदो फैदो फै, थांनांला फै, नाङा नाङा नाङा, फै, थांनांला, फै फै। थांबाय थांबाय, न'आव थांबाय, गावबा गाव न'आव।